गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं मोनसे निउसखौ नायनानै दुखुबो मोनदों। ओमफ्राय दुखु मोननाया बेनो जोंनि एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरनि केसा दाया मानोबो जोबाखै। दिनै आलफाफोरनिया 15 आगस्टआव जायफ्रा दिनै 15 आगस्टआवहाय जिहेतु बम ब्लास्ट जानानै मोनसे केस जानाय दिनै बिथांमोननि केसानो उइथड्र जाजोब्बाय। जोंनिया दिनै पिस एकर्ड जाना गोजोन गोरोबथा जालायनानैबो मानो दिनैसिमबो उदां जानो हाया। जेसेबां जोंनिखौ दाबो आरोबाव हमदों आरो सोदों, हमदों आरो सोदों, हमदों आरो सोदों। जाहोना मा? जोंनाव बर'नि गेजेराव पलिटिशियानफोर गैया नामा? ना पलिटिशियानफोरा बै सुबुंफोर, बै रायजो राजाफोर, बै दैदेनगिरि बुंनायफोर बायदि इएस मेन गोजा नामा? सोंथिया गिदिर जानानै फैदों। दिनै बिसोरो आलफाफोरनो दिनै एथ'राब गिदिर मावबाय ना, बिराद गिदिर बम बेरहोदों। जेब्ला उदांस्रि सान फालिदोंमोन अब्लानि समाव स्कुलनि फ्लेगखौ जेब्ला बोखाङो, अब्ला बोखारहैनो थाङो, आलफानि फ्लेगखौ बोखारनो थाङो, अब्लानि समाव बम ब्लास्टआ बेरनाय जादों। दिनै थिग बिथांमोननि केसा गासैबो उइथड्र जादों। मानो? जोंनियाबोथ' गोजोन गोरोबथा जानाय हिसाबै दिनै नैबे जिसिबां दाय दंमोन बेफोरो उइथड्र जाजोबनांगौमोन। दिनैसिमबो मानो उइथड्र जायाखै? जाहोना मा? दिनै बिटिआर सरखार बिथांमोनानोथ' बुंबाय थादोंमोन नैबे गोजोन गोरोबथाजों रन्जन दैमारियाबो उदां जासिगोन, जियालाव जेसेबां थानाय बिथांमोना गासैबो उदां जाजोबसिगोन, न'खराव बिदा फंबायजों गोजोनै सुख सान्थियैहाय ओंखाम मोनजाहैसिगोन बा ओंखाम बोथिसे मोजां जानो हासिगोन। नाथाय बियो फेलार बा सिमाङावसो जानानै थादों। जों साननो गोनां जानानै फैदों। बेखौ रायजोफ्रा बेसेबां मा साना बे नोंथांमोननि बाथ्रा। आरो बावहाय बयनिबो देरसिन दुखुनांथावनाया प्रमद बर' सरखारनावनो रासिन दाया गोग्लैगोन। दिनै बेफोरखौ बुङोब्ला बै बे 17 बोसोराव थानाय सरखार मानो दिनै उदां खालामनो हायाखैमोन? थ' दिनैहाय गोजोन गोरोबथा जानानै फैबाय। दिनै सोरनि सरखाराव सोर खालामा? दिनै एनडिएफबिफोरजोंथ' ज' थाफानानै प्रमद बर'आबोथ' थाफानानै दिनै गोजोन गोरोबथाखौ बा सागानखौ हैदों। बे सागानजोंथ' उदां जागोन होननानैथ' दिनै जागोन साननानैथ' दिनै बे गोजोन गोरोबथा बा सागानखौ होनाय जादोंमोन। थ' जोबथारनायाव आं मोनसे खोथाखौ बुंबावनो लुबैदों। दिनै फेरेंगा, आं दिनै रिपिट खालामबावनो लुबैदों। फेरेंगा बाबु, दिनै नोंथांनि माबायावहाय समस्थियाव दंफां बोग्रा बा बिथांमोननिफ्रायनो माबायदि फैसा लायो नोंथांमोना मोनथिदोंना मोनथियाखै आरो खोनादोंना खोनायाखै? नोंथांमोननि एनजिअ, नोंथांनि दाना होनाय एनजिअ गोदान बिथांमोना दिनै बेसेबां फैसा लायो? बबेयावहाय? चिराङावहाय रनिकाटा साइडजों गारि गंसेयाव 8,000 बेसेबांबा 10,000 बेफोरबायदि लानायखौ खोनानो मोनो गारि गंसे बारहोब्लानो। होनबा दिनै नोंथाङा मानो बेफोरखौ दबथायनो हाग्रोआखै? सिगां नों दबथायग्रो। नोंनि डिपार्टमेन्टनि जायगायावहाय दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआवहाय मालिबिथा साइडजों, आमथिखा साइडजों निसिमायावहाय दिनै सासे एनकाउन्टार खालामदों। बेखौ माबोरै गावथारनो हाखो? दिनै बिथांनि आखायाव बेखौ दिनै मा दङ? आयेन दंना गैयामोन गावनायनि सिगां? दिनै नोंनि एनजिअ गोदान दानायफोरखौ नों मा खालामगोन? आंनाव मोनसे रेकर्ड दं, आं बेखौ नोंथांमोननो खोनासंहोगासिनो दङ। आरो फेरेंगाया दिनै मा बुंबावदों? 2008नि बाथ्राखौ दिनै केसखौ बुरखांनानै होबावदों। मा बियो जोंनि गथ'फोरखौ केसआव बा सिफायनो गोसो गैया नामा? दिनै बिथाङा एगजामपोल होनानै बियो पलिटिशियानफोरखौ एगजामपोलाव लाबोनानै बाथ्राखौ बुंबाय थादों। दिनै नोङो हिसाबै मा खालामफिननो नागिरदों? जायफ्रा दिनै केस गोनांफोर बेखौ आरोबाव फिन नोङो रायखांहोफिनदोंसो। थ' बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं फंनैसोब्लाबो खोन्थालांफिन बावनोसै। 2008 চনত যে মুছলমান আৰু বড়ো মাজত কমিউনেল ক্লেছ বনাইছিলে কোনোবা দ্বিতীয় পক্ষই, সহজ সৰল বড়ো আৰু মুছলমানসকলক ব্লাডশ্বেড কৰাবৰ কাৰণে কোনোবা তৃতীয় পক্ষই 2014 চনৰ জুন মাহত যেতিয়া মুছলমানসকলক মানাছত হত্যা কৰিছিল, প্ৰায় 90 জন মুছলমান হত্যা হৈছিল। এই সময়তো 2014 চনৰ 24 ডিচেম্বৰ দিনাখন খ্ৰীষ্টমাছৰ এক ৰাতি আগত যিটো কাণ্ডটো হৈছিল বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত কৰাইছিল কোনোবা তৃতীয় পক্ষই, এই সময়তো সপ্তাহতে বেছিबांसो जामार बिसोरो
8,000 कुरिया सप्तायाव 10 खान लायोबा दिनाव 8,000 फैयो 10 खानाव गोसो लायो एनजिअफोरा एनजिअनो लाजोबो दिल्लीखा सिगां समावथ' दैलिक जायोमोन ना दा खमसै ना गारि गंसे होनबाबो गारि गंबेसे बारो बिसोर मोनजोब जाहैबाय जेनेबा हमना ला गंनै बारबाय गंनैयावबो लागोन बिसोरो 8,000 खम मालाबाबो खमाव होआ साइकेलफोरालाय साइकेलफोरखौथ' बारबोयो माथो आयौ साइकेल गंसे 50 थाखा बाव नोंसोरलाय बेसेबांथो होबावनांगौ नोंसोरबो 8,000 टाटा मबाइलना 8,000 टाटा मबाइलफोरा 8,000